आयौ लोगोफोर मा गोसोनि सोर बिमामोन बिलाय मालायनि बारियाव गावनि गथ'खौ जोनोम होसे होनानैबो जे जायगायाव जोनोम होदों थै लिलि लाला उथुमायबो हास'वाखै बे जायगायावनो सासे बर' बिमाया गावनि बर' गथ'खौ गारनानै थांबावदों आरो नैबे गथ'आनो लोगोफोर आं भिडिअखौ होगासिनो दङ भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। नै लोगोफोर बिराद मोजां हौवासा गथ' जोनोम जानानै उथुमाय गोनाङैनो औवा खनायाव गारनानै गालांदों थैजों जाबजों लाद्रा लुद्रा हौवासा गथ' बिराद मोजां अबे बिमाया गालांनानै थांखो मा बिमामोन बियो। नै लोगोफोर आबै सेन्टार जयपुर गामि औवा खनायाव गालांनानै थांदों दिनैनि मोनायाव 16 थारिख दिनैनि मोनायाव गारलांदों नै हौवासा गथ' गन्थं गोलाव मोजांथार गथ'आबो लोगोफोर। आसरित सोमोनांथाव नुथाय आरोना लोगोफोर एकदम संसाराव खोनाफेरि नुफेरि गथ'ना आरोना आसरित गोजांस्रिवलायनाय मोनबाय आरोना नुनानै ओरैबायदि माबायदि बिमा सोर बिमामोन बिलाय आसरित मा जाहोननि थाखाय बेबायदि हौवासा गथ' अन्थाव बाथावखौ जोनोम होनानै बेबायदि गारना गालांखो। दानि जुगावथ' नों खाङा बुहुत मानसि दङ हरनो हायो बा सोरनोबा नों फानहरनोबो हायो जुदि फैसा आंखालबा मोजाङै मोजां बेथ' गथ'नि जिउखौनो जानायसो जाबायमोन बेथ' गथ'आ थानाय नंलामोन 2 घन्टासोबानो इसिबां थान्दा दिनाव बे बोरै थानोमोन लोगो बोरैबा गाबनायखौ नुसननानैसो सानैसो सेंग्राफोरा नुसननानैसो बेखौ जोङो जल्दि लायना कम्बल हारि फिनानै थुखैना उथुमाय हिरि हास'नानै दा बेनि जिउखौ बासायनो हादों। खौथ' मोननाया नंलामोन बे थैथों होननासो गारनानै गालांखादोंमोन आरोना माबायदि फाफि बिमा बिलाय। जिमान हायो इमान भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर जाहाथे सोरनिबाफोर न'खरनिफ्रायबो बेबायदि माबा मोनसे गथ'नियाव बेबायदि जाफैदोंबो जानो हागौ जाहाथे मोनथियो इनफरमेसन हरो बिथांमोनाबो अन्नानै जिमान हायो लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामना होदो लोगोफोर। आसरित सोमोनांथावथ' आरोना आं नै बेबायदि भिडिअ गथ' जोनोम होनानै सोरबा गारनानै गालांनायनि भिडिअ आं सिगांबो मोननै होखांबाय नाथायब्ला नैबे जोंनि न' खाथियावनो जे बेबायदि सोरबा जोनोम होनानै हरनि समाव गथ'खौ गारनानै गालांगोन आं बेबायदि माब्लाबाबो सिमाङावबो सानाखैमोन आरोना नैबे हौवासा गथ'आ जोंनि खाथियावनो माने जों गामि खाथियावनो जोनोम होनानैहाय बे गथ'खौ हराव सोरबा सिनाय मोनै मानसिया गारनानै गालांबाय आरोना इमान नायनो समायनानै नायदोंना अन्थाव बाथाव जोंनि गामि सिं ओनसोलफ्राव माने बेबायदि आसरित आरो खुनु टाउन सहर खाथि नङा इमान गामि बिथोरावहाय माने गामि सिङावहाय बेबायदि गथ'खौ जोनोम होनानै गालांनाया जोंनि थाखाय बिराद सोमोनांथावथाव आरोना आरो सोरबायदि बिमाया गावनि इसिबां जिउजों थैजों मोननाय जिउनि फिसाखौ बोरै बेबायदि गारनानै गालांनो हाखो बबे बिखाजों आसरित सोमोनांथावथाव आरोना दा भिडिअखौ नोंसोरो नायनानै लाबानो जाबाय आरो ससे। नै बे लांगोन न'खर फरियालांसै सासेल'खा हिसाबै माने रिल्स बानायनाय बानायनाय टाइमानो थोगोन इया सासेल'खा हिनजाव सासे इसोर होनदां